Pere momo. So लोगोफोर आङो स्ट'राव सफैनानै नोंथांमोनखौ आङो मोनसे सार्कास देखायबाय उन्दै गथ' लानानै बिथांमोना खेला खालामफैदों ओमफ्राय दायो आं साखि सावबाय नैया बरियानो हिन्जाव दिनै स्ट'राव फैयाखै आं हारसिं थ' जोबोद मोजां मोनसे खेला देखायनानै बिथांमोना जेनेबा 10-20 थाखा जा होयो बेखौ बिनानै लादों बिथांमोना मोनसे नायथावना मोनसे बुस्थु देखायनासो फैसा होदों नालाय बेखायनो आंबो होबाय गासिबो होदो बिराद मोजां उन्दै गथ' लानानै गोजाननिफ्राय बाइक लाना फैदों एसे हामा नांथावनाबो आरो जेनेबा गावनि उदैनि थाखायसो खालामदों नालाय बयबो जेनेबा सापर्ट खालामनांगौ बिथांमोनखौ दायो आं नोंथांमोननो देखायबाय थ' माबायदि नांदों कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर ना मा बुङो जोंनि गानजा सकआव फैनानै बिराद मोजां सार्कास मोनसे देखायबाय आरोना लोगोफोर उन्दै गथ' लाना फैदों बियो थांबाय दायो नै गेलामाल दखानिजों आंजों साहा लोंगोन बैयाव फै दखाननि फै सन्जय देबगन वाव ओइ ने मम' दखाना जों नायनि नायदो जोंनि गानजा सकआव स्पेसियेल बाइकनि ग्रेस दङ निया बेयाव R15 RTR बेनिफ्राय RS बाइक KTM सब बे फाहामो अल एभ्रिथिं जायो मोजां फाहामो आरोना बे जोङो खैराबारनि जोंनि गानजा सकआव दं आरोना दामि दामि बाइकफोरखौ KTM RS NS सब फाहामजोबो हेभि आरो हेभि प्रसेस एसे खम रेन्जआवनो बानायनो हायो बे नाय दासो दखान खुलिफैदो ओमफ्राय नैबे गेलामाल दखान दारिखौ नायनि वाव आंनि बायदि लाखिनो सेस्था खालामदों खिन्थु हायाखै थ' नैया मोनसे पार्सेल अर्डार खालामदोंमोन आं गारिनि फ्लिपकार्टआव नैया फैबाय आं आनबक्सिं खालामनि नायदो आया दा सुना ya दा साखाबिया लोगोफोर आनबक्सिं खालामनि आङो नैबे मा दङ बेयाव नायनोसै हेलौ उसुरान बाबा केमेरामेन सन्जय हमगासिनो दङ गेलामाल दखाननि नायनि फाइनाली सन्जय बुझि जाबाय ओमफ्राय नैया बेखौ गारियाव लगायनाय फिटासो बारा दामनि नङा मात्र 1000नि कमेन्ट रायगौ आरो बेथ' 1000 নহয় बेथ' 1000 नङा 100निसो होननानै बेसे নহয় এইটো दामটো কিমান আছিলে 159 बेखौ एसिनि माबायाव लगायगोन आरो आं दा नेखौसो एसे होगोन एसि जिथु गारियाव एसि थायो नालाय बेयाव ख्रब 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 लगायना होगोन बे फिटाखौ बेनो दिनैनि या केमेरामेन दारियाल्ला नैया लोगोफोर आङो फ्लिपकार्टआव अर्डार खालामनाय रिमटआ नैया बायनायसो फैदो नैया दासो आनबक्सिं खालामदोंमोन आङो ओमफ्राय नैबे लाइटआ मोजां ना गाज्रि नायनांसिगोन कारनि लाइट बेफोरो नैया ओमफ्राय नैबे एडाप्टारा नैया दा आलासि बुख'दोंमोन मा फ्लिपकार्ट बिलाइ रिमटआनो गावनाय दुखु नांबाय आङो दायो लोगोफोर मैया आङो बायना लाबोदोंमोन खाम थाइजौ होनना बुङो बेखौ थाइसे जानि आङो 2 किल' दङ बेयाव 2 किल' जानि आं थाइसे र' नाय जि गिदिरखा थाइसेयानो नाय आधा केजि बारगोन थाइसेयानो हानसै र' थ' लोगोफोर थाइसेल' हादोंमोन आङो नाय इतना जाबाय नाय वाव दायो जानोसै हिन्जावा जाया आं हारसिं जागोन वाव नैबे बारा टेस्ट नङा हिन्जावा आरो हाना फैबाय निया नैबे बेलेग ब्रेन्ड वाव नैया
नैबे आरो एसे गोखैसो हेल' गाइस दायो जों ओंखारलांसै टंलायाव मोनसे आङो लाइट अर्डार होदोंमोन नालाय फैबाय बेखौ लागायनो थांसै लाइटआ मोजां ना गाज्रि लागायबासो मिथिसिगोन नायनोसै दायो फट' लायोनो दायो जोङो बोराय बुरै थांनोसै लं ड्राइभ फ्रम टंला जोंनिफ्राय 12 किल'मिटार गोजानाव जों थांगोन ओमफ्राय बेक साइडआव आङो अर्डार होनाय फ्लिपकार्टनिफ्राय फैनाय लाइटखौ आङो बे गारियाव लागायगोन माबायदि लागोन थ' भिडिअखौ मा लाइट लाबोदों लाइटआ मोजां ना गाज्रि मिथिया रिमटआनो बेलथायनासो फैदो नायनोसै जोङोलाय टंलायाव फैदोंमोन दायो पनिर भुजिया जादो खेथि बाथि सोलिगासिनो दङ मानसिफोरनि आरो वेदारा नाय वाव गोसो बन्दा जानांगोन वेदारा थ' ओमफ्राय लोगोफोर माने फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन नालाय जिथु नांगौ बुस्थु बेनो मोनासै बेखायनो आङो आरो एगेन बेक जाफिननो गोनां जाबाय हायासो लागायनो माने एडप्टार मोनसे गैया आरोना सोना हरफैयाखै ओमफ्राय रिमटआबो बायनायसो फैदो नोंथांमोनखौ भिडिअ दहाय देखायखादोंमोन ओमफ्राय प्रडाक्टखौ केन्सेल खालामगोन आङो दा न'आव थांनानै नायनोसै मा फाल्तु प्रडाक्ट हरबाय आंनो मान गोजाननिफ्राय फैदोंमोन लागायनो आङो लाइटखौ जायासै दायो मोनसे मोजां लामाथिं फैदो जोङो नैया दिनैसो फैफेरदो आरो इयो आं लाबोदों नैया दैमाकुसि थांनाय रड इयो वाव वाव अ माय गड नाया ग्रीन वाव हेभि या लोगोफोर फैयै जोङो दैमाकुसि ब्लेक दैमायाव फैबाय नैया नैबे दैमाकुसि बे उदालगुरि थांनाय लामा नैया जि गोसोमखा मानो है बेयो माबासो मोसौनिसो बद नैबे खनजखौनो बा मोसानि सानदों इयो टाइगारनि सानदों आरो नैया इनि मानसिफोर न'खाय नैया जि गोसोमखा दैया काला सुमा नदी नैया नाय वाव दायो लोगोफोर जोङो नैया फाइनेलि जोङो रिल्स लाबाय माबा माबि लाबाय नियाव ब्रिज सिङाव आरो ना बुस्थुआ ओमफ्राय सेन्देला गासिबो हाब्रु जाबाय एसे हगारलांनो ब्लेक गोसोम ना गैया दैयावनो हगारबानो जाबाय बेबो रिल्स मोनसे बानायबाय आंबो सर्ट रिल्स बानायबाय ओइ नाय गारिफ्रा नैया नाय दैया जि गिखायो